खुलुमबाय दिनै 17 जानुवारि 2024 बुधबार मणिपुर पुलिसा सासे सिनियर पुलिस अफिसारखौ मरेआव थांनाय बोसोराव बुथारनाय जाथायाव लोब्बा थानाय सानै दायनिगिरिफोरखौ हमनो हादों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय फिलिप कंसाई आरो हेमकलाल मेथे। मागो दाननि गोजां बोथोरनि उखुन्दैजों गोबां फ्लाइट आरो गारि गुराजों लोगोसे ट्रेनफोरा डिले जादों। माखासे फ्लाइटआ गावनि बाग्रा जायगायाव बानो हायाखै। बेबायदिनो मोनसे भिडिअ'आ भाइराल जादों ससियेल मिडियानि गेजेराव, जेराव इन्डिग' फ्लाइटनि पेसेन्जारफोरा फ्लाइटखौ नेनानै बा फ्लाइटआ डिले जानायनि थाखाय रानवेयाव ओंखाम जानायखौ नुनो मोननाय जादों। दिनै आसामनि माखासे जिल्लाफोराव बरफनि अन्थाइ गोलैगोन होननानै IMD बोथोर बिफाना एलार्ट फोसावदों। गासै 50 जिल्लाफोराव IMD बोथोर बिफाना सांग्रांथि फोसावनाय जादों। फोसावजानाय जिल्लाफोरा जाबाय मरिगाव, नगाव, सनितपुर, बिश्वनाथ, लखिमपुर, शिवसागर, धेमाजि, चराइदेव, डिब्रुगड़ आरो तिनसुकिया। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय ISBT ओनसोलनिफ्राय सासे हाइ रेंकिं उदखारि आफादनि दैदेनगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय उदखारि आफादनि दैदेनगिरिनि मुङा जाबाय आमिर उद्दिन आहमेद। एबसु आफादा बैसोगोरा मोनसे आफाद। एनिथिं MJआ बबेनि जों बेखौ मिथिया। एनिथिं MJनि इउटुब चेनेलखौ बर' रायजो राजाफोरा आनफल' खालामनांगौ। एनिथिं MJआ सासे इउटुबार ना BPFनि गुन्दै जाग्रा होननानै एबसुनिफ्राय बुंदों। जिल्ला एबसुनि 52थि थान्दै जख'न्थाइ बेजों लोब्बा लाखिनानै मोनसे हानजा सुरनाय ड्राग्स आरो फेग्रा मुवानि हेंथायै हानजा सुरनाय बिनि सायाव बिथां एनिथिं MJआ गावनि इउटुब चेनेलावहाय मोनसे बाथ्रा बुंदों। बे बाथ्राखौनो बुंदों बिथाङाहाय ड्राग्स फ्रि खालामनोबा जौ जुवा फ्रि खालामनोबा आथिंजों हानजा सुरनानै फोजोबनो हायो नामा जोंनि जायगायाव, बे बाथ्राखौ बिथाङा गावनि इउटुब चेनेलाव बुंदों। दा बेबायदि ओंथि गैयै जे बाथ्राखौ बिथाङा बुंनायनि थाखाय जोङो नर्थ क'क्राझार आन्चलिक कमिटि एबसु हिसाबै जोङो बिथांखौहाय जों सोंखारियो आरो बिथाङा सासे इउटुबार जोङो मोजाङै मिथियो। नाथाय बिथाङा सोरखौबा सोंखारिनानै सोरखौबा बिथाङा सोरनिबा अर्गानाइजेसनखौ दुसिनानै सोरनिबा मोजां हाबा मावनायखौ बिथाङा नेगेटिभ सेन्सआव बाथ्रा बुंनानै बिथाङा इउटुबारनि जे एस्टाब्लिश खालामनो नागिरनायनिफ्राय बिथाङा गोजानै थानांगौ। दिनैसिम जोङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ मिथिगौ। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जाजेननायनिफ्राय दिनैसिमाव बर' माहारिनि थांनाय आरो थैनायखौ नोजोर बोनानै हाबा मावबोबाय थादों। दिनैसिम हारिनि बर' माहारिनि जोनोम जाजेननायनिफ्राय हारिनि सिनायथि थामोनथा रैखाथिनि सायाव हाबा मावदों। बर' हारिखौ खौसेथि खालामनो थाखाय हाबा मावबोबाय थादों आरो जोंनि समाजाव जोंनि हारियाव ड्राग्स आरो फेग्रा मुवानिफ्राय जों बोरै उदां जानो हायो, जोंनि समाजा फेग्रा मुवानिफ्राय बोरै उदां जानो हायो, बिनि थाखाय एबसुआ हाबा मावबाय थादों। स्पेसियेलि जोङो नर्थ क'क्राझार आन्चलिक कमिटि एबसु हिसाबैबो जोङो बे निसा बा ड्राग्स फेग्रा मुवानि हेंथायै गोबां हाबा मावबोबाय थानाय जादों। जोङो बेबायदिनो मोनसे डाटा खालामदों आरो जोङो फेब्रुवारि मासनिफ्राय अक्ट'बर माससिमाव जों मोनसे डाटा खालामनानै मोननो हादों। जों दखरा आफादाहाय जोङो सा 45 जे ड्राग्स एडिक्टेड जानाय जोङो सुबुंफोरखौ मोननो हादों आरो बेनि गेजेराव अभारड'स जानानै जे जिउ गोमानाय जों बेखौबो जोङो मोननो हादों। जोङो बेखौ दुखु मोननानै जों दखरा आफादा नर्थ क'क्राझार आन्चलिक कमिटि एबसुआ जोङो अक्ट'बर दानावहाय 2023 मायथाइनि अक्ट'बर दानावहाय 15, 16 आरो 17 अक्ट'बरावहाय जोङो मोनसे सानथामनि हाबाफारि मोनसे साइकेल सा 800 जोङो सुबुंफ्रा जोङो साइकेल सालायदों सानथामनि हाबाफारि लानानै आरो बेवहाय जोङो गामि गामि जोङो साइकेल सालायनानै जोङो सानथामनि गेजेराव जोङो 140 किल'मिटार जोङो साइकेल सालायनानै गामि गामि जोङो ड्राग्सनि हेंथायै जोङो मोनसे स्ल'गान होदों। दा जोङो बिनिफ्राय मोननो हादों जोंनि जे जोङो ड्राग्स बे साइकेल हानजा सुरनायनिफ्राय जोङो मोननो हादों जोंनि गोबां गार्जेनफ्रा खोब मोजां मोनदों आरो गोबां गार्जेनफ्रा जोंजों रायलायदों। रिले खालामखांनायनि उनाव बिथांमोनहा जोंजों रायलायदों जे गावसिनि गथ'खौ जोंनि सिगाङाव फोरमायदों। बिथांमोनहा गावसिनि बाथ्राजों बुंदों
जोंनि गथ' जोंनि फिसायाबो फेग्रा मुवा बाहायनानै जोंजों न'खराव दुमदाखाल खालामग्रा जाबाय, नोंसोरो नोंसिनि अफिसाव लानानै थांनानै मोजां बुजायनानै दोनहैदो बेबायदि होननानै जोङो गोबां नङाब्लाबो जोङो जायखिनिफ्रा बेबायदि खालामदों बेखौ जोङो जोंनि अफिसाव सासे सानैखौ जोङो लाबोनानैबो दोनफैनाय जादों। जोंनाव बेबायदि जोंनाव रिपर्टआ दङ। आरो बेबायदि हाबा मावनायनि समाव दिनै एनिथिं एमजि बिथाङा जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बे हाबा मावनायखौ दिनै बिथाङा बेबायदि मोनसे रंजानायनि मोनसे भिडिअ बानायनानै बिथाङा जोंनि बे एगेन्स्टआव भिडिअ बानायनानै जुदि गावखौ बेबायदि जुदि इउटुबार खालामनो सानदोंब्ला बेनिफ्राय गोजानाव थानांगौ। आरो जोंनि समाजा, जोंनि लाइमोनफ्रा, जोंनि माहारिया बेबायदि आननेसेसारि गावनि इउटुब चेनेलाव भिडिअ बानायग्रा इउटुबनिफ्राय जोङो गोजानाव थानांगौ। आरो बेनिफ्राय जोङो खावलायो एनिथिं एमजि इउटुबारनि जे चेनेल बेखौ जोंनि समाजाव जोंनि लाइमोनफ्रा आनफल' खालामनांगौ। बेखौनो जोङो दखरा आफाद बा नर्थ क'क्राझार आनसलिक एबसुनिफ्राय खावलायो। आरो नेक्स्टआव बिथाङा बेबायदि आरो गोदान बेबायदि जोंनि समाजनि मोजां हाबा मावनायनि सायाव, जोंनि माहारिनि, जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबा मावनायनि सायाव बेबायदि भिडिअ बानायबावोब्ला बिनि सायाव जों दखरा आफाद हिसाबैबो गोख्रोङै जोङो माबा मोनसे इनिसियेटिभ लागोन। बेनि थाखाय जोङो दिनै स्ट्रंलि जों बेवहाय खावलायनाय जादों। आरो इयुनाव जाहाथे बिथाङा बेबायदि भिडिअ बानाया, जों बेखौनो खावलायो। बिथाङा सासे इउटुबार हिसाबै इउटुबनि खामानिखौ मावबाय थाथों। बिथाङा इउटुबनि नलेज दं हिसाबै जे बिथांनि जे भिडिअ बानायनाय बेयो जोंनि माहारिबाद बा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।